खुलुमबाय। दिनै 3 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। माबा मोनसे सुजुग सुबिदा मोननायनि आसा दं। नाजायोब्ला मोननो हागौ। मोजां सम। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। बृष राशि। बेराम गोनां सुबुङा सांग्रां जानानै थानांगोन। मोजाङै बोसोन मानिनांगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। नखराव मानिबा जेंना नुजानो हागौ। दावराव दावसि जानो हागौ। गोसोखौ हमथा। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कर्कट राशि। फरायनायाव मोजां मुं मोननो हागोन। गोसोआव रंजाखांनाय मोननो हागोन। मोजां सान। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। सिंह राशि। जेखि जाया माबा मोनसे खामानि मावनायाव मुंदांखा जानो हागोन। गोजोन मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कन्या राशि। बादायारिनि थाखाय मोजां सम। जेखियानो बादाया देरहासार जानो हागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। तुला राशि। मानिबा थाखाय बेखारै रां खरसा जानो हागौ। जेरैबो सांग्रां जानांगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान। जौगानायखौ मोननो हागोन। मोजां सम। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। धनु राशि। दिनैनि दिनाव जेंनायाव गोग्लैबायनो हागौ। सांग्रां जानानै थानांगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मकर राशि। मानिबा दायाव सन्देह खालामजानो हागौ। लोगोफोरनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि। माबाफोर मोननो हास्थायनाय मुवा बेसादफोरखौ मोनगोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मीन राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।